मारै बोरै बिसोर रंखो माथो मनासो खादा लाबासो राकेश नुबासो आरला जागोनलै जों गोथाव जायो बिदिनो मैथाजों गोदो बोखांसै Hello everyone, good afternoon, खुलुमबाय लोगोफोर welcome back to my new vlog into this vlog channel आंनि to this vlog channel नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे दिनै गोदान ब्लगआव बर लानाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना दिनै बे ब्लगखौ नायलांजोबो ओमफ्राय दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय दिनैनि ब्लगखौ बेनिफ्रायनो स्टार्टिं दा नै ना लायदोंमोन बामिया दा बासिगासिनो बिसोर सारनानै लायदों नाखौ ओमफ्राय माखासे सेनबो सादों ओमफ्राय दा बासिगासिनो आरोखि लोगोफोर दा नै बे ओंखाम जागासिनो बेबो लायदोंमोन नाखौ ना जाथ'ला ओंखामखौ आइ जाखांखानाया नैबे जाबाय साम' लादाय थुरिसो नै बियो थुरि बामि होनलाबायखो ना थुरिसो बे जाहैबाय ना थुरिसो लोगोफोर बामि होनफ्लांदों ओमफ्राय दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय बे नाखौ मारै मारै सारनानै लाबोआ दा नोंथांमोना नायलांदो माबोरै लाबोदों नाखौ ओमफ्राय सारहैबावनांगौ दं आरोखि लोगोफोर दा बेखौ सारग्रोनानै लाबोबाय ओमफ्राय नोंथांमोना नायलांबानो जाबाय नाखौ माबोरै माबोरै सारामोन अब्ला नायलांदो लोगोफोर ओमफ्राय नै दा रेखाया ना सारगासिनो दा बेखौनो आं नोंथांमोननो देखायनो आखायाव लादो दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय बोरै नाया मालायखौ हमखांजोबलाय लांबाय नोंहा दासो मालाय जानानै खिखांनायखौसो नोंहा खम फैबाय बाथोन जानांगौलै ना ओमफ्राय नैबे थास' अमानो रुना होदों होबाय ना सारनाया मालाय नायाबो मावाखै आयु ख्रि नाया नै बेफ्रावलायनाय राकेश नुबासो आरला जागोनलै हेल' राकेश सार जों हमाखै दे दै राननायखायसो ओरैनोबाबो थैजोबखासिगौमोन दै राननायखायसो लांफैदों ओरैनोबाबो थैजोबखासिगौमोन नै थुरि फिसाया दै राननायखायसो सारदों दे ओरैनोबाबो सान्दुंजों थैजोबखासिगौमोन बेखौ मोनगोन हाग्रायावसो थांबाय नाथुरि दा मोनगोन दस्राथिं थांबाय नो खदालाव बुरखारसै दा मोनायाव नोगोर मिनिगासिनो मन्थ'जों उन्दुनानै जों बिदै गोनांखौ साराखैलै दैया बायफ्लंलांदों नालाय ओरैनोबाबो नाया बेफ्रावना थैजोबखासिगोन सान्दुंजों बायनानै हरबाय थाबालाय नागिरनाङाबो सारनाङाबोबालाय सारालासिनो जाजागौमोन हनै हमनोनो मोनाबा नाखौनो आरो बिदै गोनांबाथ' जारलासो बेथ' जों हमाबाबो थैजोबखासिगौमोन आरोखि जाम्फै दुब्लियाव सोनाय जाम्फैनि नासो नालाय बासिदोरा अबे बिदै दं मावाया हनै मासे बिदै गोनां मानबायसो थास' माबानांनाया दे माबा सारबा गामलायावसो दोनजोबखो नोंथांमोना सोरबाफोर ना सारनायखौ माबायदि नुदों कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय माबायदि सारो एसे फोरोंहरबावदो सारनाया जादोंना जायाखै हाग्राथार नै जाम्फैयाबो जिनो हाग्रा सिं फैनायसै नै न'खाय हाग्राया बेसेबां गोजौ ओमफ्राय नै ओरै बेसेबांबा गाहायजोंसो जाम्फै बायफ्लंलांदों नालाय मोनसे बे ओरै एसे साहाजों बायफ्लंलांदों फारसेथिं दैया एसे गिदिर दंबावो आरो बेजों ओरै स्ल'ट थाङो गय बागान दं ओरैनो मानबायसैलै नै बे थास' माबा नांनाया हानाय आंबो खननोसै लोगोफोर नाखौ ओइ थुरि खंबायथारगोन ना थुरि फिसा लेवारनिफ्राय गोजानाव थालै लेवारनिफ्राय आयो गिदिर नै बैलाय गिदिर हनै दैयावसो थांबाय मा ना थुरि मा होनोथाय बेरेंगा नोगोर ना थुरि थैथ'बाय आवगोलथ' आयु
नोगो दा थुल थायोमोन आवगोलाव बैयावबो मासे मोनखांबाय आं मिथियाखै आं नै जोंना नाया दासो फिसालाखौ लायना फैदोंबा फिसा लोगोफोर जेखाइखौ बोखांनाय जासिगोन लोगोफोर दा नै नाया बेफ्रावलायथारबाय ओइ मासे बाबारे गुफुर गुफुर मैथाजों गोथाव जायो बिथाङा मैथाजों गिदिर बोखांसै सोर फैखोथाय मोनो दा सारनोसो नागिरगोन नैबे दोनसै ओमफ्राय खबायाव दोनसै नैबाव लोगोफोर नैबे खबायाव नैबे जेखाइनिफ्राय हाननानै नों बोखांदोलै नोंहा एक्सपार्ट ना खबायाव सोदो दा ओमफ्राय नै लोगोफोर नैबे खसेखौबो सारबावनोसै नैखौ सारखांबाय ओमफ्राय दा नैबे खसेखौ सारबावनोसै एवारसो बाबाय नामा हाग्रायानो आजां गाजांखा बेखौ एवस्रांजोबग्रोबावनांगौसो दा नै लोगोफोर एवलाखांलायबाय आं नैबे हाग्राखौ बिराद हाग्रा दा दानफुंला जोब्बाय नै सिखा खंखाइजों बे दोनफैनाय सिखा खंखाइखौ ओमफ्राय नै लेवारा बेसेबांबा गिदिरखा लेवाराथ' आंखौ होसोथारखायो मालायनाव बायाबा आंनाव बायो ओमफ्राय दा लोगोसे एक गुलि दुस सेकार होननाय बायदि नै नाबो खनदों ओमफ्राय दा थास'बो हाबाय नै अमानो थास'खौबो हाफायबाय ओमफ्राय दा जमा खालामबाय एक गुलि दुस सेकार होननाय खामानि मावबाय आरो दिनै नाबो हमबाय थास'बो मोनबाय अमानो दा नै दाबो खनखाङा बै खथासेखौ सारबावनांगौसो दा एवस्रांजोब्बाय आङो लोगोफोर मानलुला जोबथारबाय दा एसे दुगैहैनोसैसो आं नैबे माबा मा होनो अन्थाइ बाजाब बिफां बियो बिराद मोदोमलाजोब्बाय माबानानै एवनानै मोदोमलाजोबथारबाय अन्थाइ बाजाब बिफाङा दा नैबावबो थाबावगोन नाया बेयावबो थाबावगोन बिरादनो ना फिसा फिसा दा दुगैनोसै आं लोगोफोर गोलोमजोब्बाय ओमफ्राय मानलुबाय बिरादनो मा जोखो आथिङाव जा आलौबाय दा नै लोगोफोर नाखौ सारखांनानै लाबाय ओमफ्राय दंखलाव सुस्र'बाय नै पाइपजों ओमफ्राय दा सारबावनांगौ दं खथासे आं दहाय खोन्थाखादोंमोन ना खथासे सारबावगोन होननानै दा नैबे खथासेनि आरोखि दा बेखौ लाबोग्रोबाय ओमफ्राय दा ओंखाम जाखांनानै सारहैफिनसै ओंखाम जायाखै नालाय खांख्राइ मोनसेलाय खांख्राइ माथाम माब्रै दं बेयाव बाथोननि मैथाजों जाबाय आराम मैथा गोजाजों दा ओमफ्राय बिथांमोनहा ओंखाम जानानै सारहैफिनसैगोन उनाव आयंआ थेनानै फैबाय ओमफ्राय आंहा दुगैसै दा नांजोब्बाय ओमफ्राय नै लोगोफोर दहाय दि ना सारदोंमोन ना नायाथ' एसे मोजाङानो मोननाय जाहैबाय ओमफ्राय दा बेजों जानो थाखाय मैथा गोजा खाफैलायबाय आरोखि खैसिब जानोसै दा मोनायाव आरामनो दा नै खागासिनो बिस्रा मैथा गोजाखौ मैथा बागानसो होनबायमोन नोंबो खेबदों भिडिअ' नोंबो खेबदों दा नै मैथा खानाया होथारबाय मैथा गोजा बेफोरनो गामिनि ओंख्रि जाहैबाय सिङाव हाबजोला लेवार बारि बागोन मारै बोरै बिसोराव माथो मनासो खादा लाबासो समायो खादासो लानांगौ रा मैथा खानायाव दा नै ओमफ्राय एसे एरनायनि आंबो गांसे खाना होफानोसै बिजौ मोनसे खेबस'नानै होफानोसै लोगोफोरनो बिदि खानांगौ मैथा बागानखौ खानो रोङाबा आरो मैथा गोजाखौ नायखा मोजाङै आलदा आलदा थानो लुगैखायो दा मोननै खाजोबबाय आं नै जोंनि दा बाव बारा गैला नालाय ओमफ्राय लेवार बारिबाय दा बै मोनसे दाबसे जायगायाव खाहैनो नागिरबाय लेवार बारदोंना गाबोन आलासि फैनायनि नै बहल बिफाङा ओमफ्राय नैबे भेन्दि मैगं बै सबाय बिमा ओमफ्राय बै माखासेया थाइबेंमोन नोंसोर नुहरनाय नंला मोनाबायना दा मोनसे जायगायाव खाहैनोसै दाबसे दंबावो नालाय बेयाव दाबसे बबेयाव दाबसे दंबावो ओमफ्राय नैबे फाथोमोन नै फाथो गोखा नारजि जाग्रा नैबे मैथा बांगाल ओमफ्राय दा दाबसेयाव खाफैनोसै नैबाव खाफैनाय फैलायबाय नैबाव खानसैलाय नै लोगोफोर बा बेहाबो खेबगासिनो दाउ गन्द्राखौ सामसुं इफोर लालायनानै नैबाव खाफैलायबाय नैबे जाहैबाय गय गोमोन गय मोजा सिङाव लामदों अखा सिफिनजोबबावबायसो नैबे जाबाय ना साग्रा फासि नाखौबो जानला मोनला साजाला ना खान्दाफोरखौ बिदै बहरा थायोना बिदै बहरा थानाय नाखौ बारा साजाया ओमफ्राय नै दाउफ्रा लोगोफोर जमा थागासिनो दा लकेल दाउ हांसोबो दं गाहायाव दा नै बिस्रा खाफिनबाय मैथा गोजाखौ नैबाव बै दाबसिनिफ्राय फैनानै
दा ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बारा गोबाव खालामला लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जायफोर मोजां मोनदों लाइक खालामदो माबाफोर बुंनांगौ दंबा कमेन्ट खालामदो लोगोसे आंनि टुडेस ब्लग इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो लोगोफोर अब्ला गोजोनथोंसै लोगोफोर लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट ब्लगाव